गिबियावनो नोंथांमोन गासै पर्टेलनि फिसालि पर्टेलखौ आङो बैसागो बोथोरनि गाहाम हामलायनाय जासिग्रोनाय जाबाय। जिहेतु दिनै खुंगा जिथि रंजालि बैसागु बराय फोरबो बे सानजारि नोगोर बैसागो फोरबो आफादनि बानजायनायाव दिनै उलसाबारि गामियाव जिहेतु जोंहा बे बानजाय आफाद दाखानाय जादोंमोन। नैबे 8था गामिजों खुंफुंनाय दिनै बे बैसागो बरायनाय जि हाबाफारिखौ लानाय जादोंमोन। जिहेतु 8था गामिनि गेजेराव उलसाबारियाव जिहेतु दिनै बैसागो बराय आफादखौ खुंबाय। लोगोसे बे हेफाजाब होनाय गामि जेरै 1 नं बुराबखत, 1 नं बोरिमुरि 2, 3 बोरिमुरि गामि, थिग बिदिनो जार्मनबारि गामि गासै बिथांमोननिसिम आं गोसो गोरबोनिफ्राय सानजारि बैसागु फोरबो आफादनि जानानै गोजोननाय बावहरग्रोबाय। थारैनो दिनै फुंबिलि समनिफ्रायनो जोंनि हाबाफारिया जागायदोंमोन। माहारियारि मोसौ थुखैनाय हाबाफारि जोंहा सिमेन बि आब्दुल्ला बाथौ ग्रुपनि दिउरि लोगोसे ओनसोलनि दिउरि बिथांमोना दिनैनि माहारियारि मोसौ थुखैनाय हाबाफारिखौ दिनै मावफुंनो होनाय जादों। बिथांमोना खोब गाजा गोमजायै दिनै हाबाफारिखौ मावदों आरो हेफाजाब जोंनि माहारि आफादनि गासै जोंनि सिमेन बियाब बा सिमेन ओनसोलनि माखासे माहारि आफादफोरा बे हाबाफारियाव बाहागो लादों। बे हाबाफारियावनो मोनसे गोजोनथाव मोनसे हाबाफारि लानाय जादोंमोन। बे हाबाफारियानो जाहैबाय गेदेरफोरखौ मान बावनाय आरो लोगोसे उन्दैफोरनो बोर सारस्रिनाय। जिहेतु जोंनि ओनसोलाव माखासे जोंनि बैसो जानाय सुबुंफोरा जोंनि उन्दै बा जोंनि जौगाफुनाय बा आथिखालनि जायफोर लाइमोनफोर बिथांमोननो मान बावदों। मान बावनायजों लोगोसे जोंनो बे मान बावनाय बिथांमोननो बोर सारस्रिनाय हाबाफारिखौबो लादों। थारैनो मोजां जादों। बेनि उनाव जोङो फुंनि साखोन सिखोन खालामनायनि उनावनो जोङो लोगो लोगोनो जोङो जोंनि नैबे बैसागो फोरबोनि फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ जोङो मावफुंनो हाबाय। जोंनि गाहाय आफादगिरि जोंहा मानगोनां सुकुराम ब्रह्म आदाया लोगोसे दिनैनि बे बुब्लियावनो जों गोखा गोखै जानाय हाबाफारि बेखौबो जों लानाय जादों। 100 मैगं खानायजों लोगोसे नैबे जोंनि नैबे दिनैनि सानाव जिहेतु बे जानाय जिथु हाबाफारि जों गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबाय थानाय बे गोखा गोखै जानाय बे हाबाफारि जाना थांबाय। लोगोसे मोनसे गोजोनथाव जोंनि मोनसे बेतिक्रम हाबाफारि 135थि जोंहा डक्टर भीमराव आम्बेदकार जायखौ जों फादार अफ इन्डियान कन्स्टिटिउसन बिथांनि जोनोम सानखौबो दिनै फालिनाय जादों। मानोना जोंनि बर' माहारिनि थाखाय बे मोनसे बिराद जोंनि थाखाय पजिटिभ जोंनि जौगानायाव जिहेतु जोंखौ हेफाजाब होदो। जिहेतु आयेन बा कन्स्टिटिउसन संबिधान नङाबा जोंनि जिथु बर' माहारिया गोग्लैसोना थागौमोन। जिहेतु बिथांनि जिथुनाखि कन्स्टिटिउसन सोरजिनाया जोंनि बर' माहारिया मोनसे जौगा थासारि लाबोनायनि थाखाय जों बेखौ बिथांखौबो जोंनि बे माबायाव बर' कसारि गावारि खुंथाइ बानजायनानै दिनै बे बैसागो बराय फोरबो खुंनायाव बेखौ दिनै सरजानो जादों। बेखौ दिनै जोंनिनो गाहाय आलासि जिहेतु जोङो बर' कसारि गावारि खुंथाइनि जामान गोनां CM मिनिस्टर बसुमतारी सारखौ नुनो मोनदों। लोगोसे जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि मानगोनां आफादगिरि धरनीधर बसुमतारी सारखौबो जों नुनो मोनदों। लोगोसे गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लादों। थिग बेनि उनाव लोगो लोगो जोङो जोंनि बैसागो बराय फोरबो आफादनि माखासे हाबाफारिखौ जागायबाय। जोङो गामि ओनसोलनिफ्राय फैनाय जोंनि जिहेथु मोसाखावरि बिथांमोनखौ लाइमोननिफ्राय लानानै जोंनि बोराय बुरि गासै जोंनि मोसानाय हाबाफारि बा जों रायजो राजानि जिथुनाखि ओनसोलनिफ्राय मोसानाय बे दिन्थिफुंनाय हाबाफारिखौ जों लानाय जादों। थिग बिदि मोनसे गोजोनथाव खौरां जोंनि जिहेथु दा बावैसो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव लोगोसे जोंनि सिमेन हाब्लानि माहारि आफादनि बानजायनायाव जों दामनाय बैसागोनि जिथु दामनाय आगजुखौ जों जिहेथु रिहार्सेल होदोंमोन। बे रिहार्सेलनि जोंनि जायफोर फंबाय बिनानावमोना बाहागो लादों बिथांमोना दिनै बे दामजु दामनायखौ दिनै दिन्थिफुंनाय जादों। लोगोसे जों सानजारि ख्रिस्टि हान्जायाबो बैसागो मोसानाय हाबाफारियाव बाहागो लादों। थिग बेबायदिनो दिनैनि बे बैसागो दिनै बराय फोरबोआवनो जोंहा गाहाय आलासि हिसाबै जोंहा मानगोनां बिरेन्द्र कुमार ब्रह्म, लकेसन निलेस्वर ब्रह्म बान्था मोनगिरि बिथाङाबो बाहागो लादों। लोगोसे जों CM सार लोगोसे गुबुन गुबुन जोंनि माहारि आफादनि जोंनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लादों। साहित्य सभानि बर' साहित्य सभा थिग बेबायदिनो जोंनि थिग बेबायदि एबसु एक्स वेलफेयार ससाइटिनि माखासे दैदेनगिरि थिग बे
बेबायदिनो एक्स एनजिबिनि माखासे दैदेनगिरि आरो गुबुन गुबुन धोरोम आफादनि बिथांमोनाबो बाहागो लादों आरोखि थारैनो जोबोद गाजा गोमजायै जानानै थांबाय बेनिखायनो आं फिन गासै जोंनि हालामनि दैदेनगिरि गासै लोगोसे बानजाय आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो गासै रायजो राजानिसिम दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लानायनि थाखाय आरो बिखेससे जायफोर मोसाखावरि बिथांमोना माने खस्थ' खालामनायनि दिनैनि बे हाबाफारियाव जे बिथांमोना मोजाङै मोसानाय दिन्थिफुंनो हाबाय बिनि थाखाय गासै बिथांमोननिसिम आङो फिन सानजानि बैसागु फोरबो आफादनि जानानै आं गोसो गोरबोआव साबायखर बावनानै दिनै जाहाथे माने जोंनि बे फैबाय थानाय बोथोराव जाहाथे जोंनि आबादजों लोगोसे जोंनि देहा सोलेर गासैबो जाहाथे मोजां मोजाङै जोंनि बर' समाजाव गोसार जानो हाथों मोजां रायजो जानो हाथों जोंनि फरायनाय हक राजखान्थि हक रांखान्थि हक जाहाथे जोंनि माहारिया जोंनि सुबुंफोरा जौगानो हाथों बेखौनो आसा फारिनानै आं बेखिनिखौनो थुखिनाय जाबाय गोजोन्थों